खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारि नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि मोगामोगि आयदायाव आंजों लोगोआव दङ सिम्पोल बसुमतारी मोनसे समनि जोबोर मुंदांखा बर' हारिनि फावखुंग्रि आरो आथिखालाव बिथाङा गोबां फिल्मफोराव खामानि मावनो हमदोंसै लोगोसे मोनसे समाव जा समाव इन्टारनेटनि फेसिलिटि गैयामोन इउट्युबाव नायनो मोनामोन बै समावनो बिथांमोना बर'नि माने जा समाव 2011-12 मायथाइसोआव माने मोनसे जोंनाव रिभुलेसन फैदोंमोन बै समावनो बिथांमोना CD एलबाम बायदिजों जोबोर पपुलार जाबोखादोंमोन स' आरो नोंथांमोना मिथिखागौ मोनसे समाव गोरबोनि सनाय होननाय मोनसे मेथाइ दंमोन बिथाङा बेनि जोहैबो जोबोर माने सिनायथि मोनबोदोंमोन अनसायजाबोदोंमन स' आब'खौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय बिथाङानो जाहैबाय सिम्पोल बसुमतारी खुलुमबाय स' अके स' आब' गिबियावनो नोंथांनि आबुं सिनायथिखौ होग्रोना खावलायबाय खुलुमबाय आंनि नामा सिम्पोल बसुमतारी आरो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आं नोंसोरनोबो जासिहरग्रोनाय जाबाय थ' आथिखालाव नोंथाङा बर' फिल्माव दासान्दि मा खामानि मावबोगासिनो दङ आं दासान्दि नै बावाखै दाख्लै बेंटलाव आङो शुटिं खालामहैदों अरगें ना जागोन सिनेमानि नामा ओमफ्राय कमप्लिट जायाखै आरो दा सोलिबाय थादों नोंथाङा बेवहाय मा फाव लादों आङो दा हिर'इननि बिमासो लादों आरो हिर'इननि बिमा ओमफ्राय थांनाय बोसोरावबो लादोंमोन ओमफ्राय नोंनि थाखायनो सिनेमाया कमप्लिट जाबाय किन्तु थांनाय बोसोराव बिराद फिल्म ओंखारदोंमोन ना 44टा बिनि थाखाय एसे दोनथ'नाय जादों आरो ओमफ्राय नेक्स्टआव सुबिदा लानानै दिहुनफिनगोन आरो अके नोंथाङा बे बर' फिल्मनि दुनियायाव माब्लानिफ्राय आगान होजेनदोंमोन आङो स्टार्ट ओरैनोथ' आङो मोसानाया उन्दैनिफ्रायनो मोसाबोदों आङो ओमफ्राय आं फिल्मनि आगानखौ होजेनदों 2003 होदों आरोखि फार्स्ट एलबामा जाबाय आंनि गोसोनि गोदैयाव ओमफ्राय फिल्माव आङो आइटेम सं मोसादों जालमा फिल्माव बेहायनो स्टार्ट जादों ओमफ्राय मोनबेसेसो बर' फिल्म दिहुनदोंमोन नोंथाङा बै समाव आङोथ' बै समाव माने दासिम लानानै मोनबेसे जाखोमोनथाय हिसाबाव गैया किन्तु टटेल आं साननाय बायदिबा 20सो जाबायदां बेफोरनि मादाव साबसिन अनसायजानाय फिल्मनि मुंखौ नोंथाङा बुंनो हागोन नामा सिमां ना मोगथां ओमफ्राय खाफालनि लिरनाय ओमफ्राय 100 जौखोन्दो गोरोन्थि ओमफ्राय गोसोआव खामग्लिखाङो ओमफ्राय बिखाया गावो खुगाया गेवा बेफोरबायदि आरोखि थिगानो दङ ओमफ्राय आथिखालाव नोंथाङा बे फिल्मनि अनगायैबो नोंथाङा दासान्दि पार्सनेल लाइफआव नोंथाङा मा मावबोगासिनो दङ आङो दा जोंनि रनसायथाम होननाय जायगायावनो आङो गोमब्रिमोथि मिउजिक फाइन आर्ट स्कुल दङ एकाडेमि बेहाय आङो भारतनाट्यमनि बिसारदबो फोरोंगासिनो दं स्टुडेन्ट दं आंहा ओमफ्राय दा लोगोसे जोंनि बासुगावआवनो आङो लरियेल प्रफेसनेल माबा बिउटि पार्लारबो होनानै दङ बिउटि पार्लार माने नोंथाङा बिउटिशियानबो आं बिउटिशियान नङा आं लानानै माने दा एसे थाथ'यो आरो बेवहाय नोंथाङा खामानि मावबोगासिनो दङ ओमफ्राय बे भारतनाट्यमनि खोथा बुंबाय नोंथाङा बेवहाय नोंथांनि इनस्टिटिउसनाव बेसेबांसो स्टुडेन्ट दं स्टुडेन्टआ गासै 20सो दं आरोखि 20सो बेवहाय भारतनाट्यमनि माखासे मोसानायखौ सिखायबोखागासिनो दङ ओमफ्राय इयुनाव नोंथाङा बे बर' फिल्माव बेसेबांसो बिहोमा होलांबावगोन होननानै सानदों आङो जेसेबांसिम आं हागोन एसेबांखौ माने जिउ थासान्दियाव मावलांबाय थानो नाजागोन आरोखि अके नोंखौ बै समाव गोरबोनि सनाय बे मेथाइआ जोबोर मुंदांखा खालामदोंमोन बेवहाय साम' बिथांजों ज' फाव खालामबोदोंमोन नामा अके थिगानो दङ थ' नोंथांखौ दिनै लोगो मोननानै थारैनो गोजोननाय मोन्दों लोगोसे इयुनाव आरोबाव नोंथाङा बर'नि फिल्मनि दुनियायाव मोजांनिख्रुइ मोजांसिन आरोबाव बिहोमा होबोथों बेखौ आं आसा थिबाय लोगोसे नोंथांनि संसाराव साबैसे नोंथांमोना दं दा आङो दा बर्तमान आंना फिसाज्ला सासे दं क्लास 3 आव मोनबाय ओमफ्राय आंनि हासबेन्डआ दङ बासुगाव गयबारियाव आंना दा नोंथांनि माने नबथिया बासुगाव गयबारियाव थ' नोंथांखौ फोनांजाबनायनि राहाया कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन नामा आंनिया दङ खेबसे बुंना होलाय 9678409355 नोंथांमोना जुदि बिथांखौ नांगौ जायोब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव फोनांजाब राहायाव फोनांजाब हरनो हागोन लोगोसे बिथाङा बुंदों बर'नि फिल्मनि दुनियाव माखासे आरोबाव जेसेबां हायो बिहोमा होलांगोन होनना बिथाङा बुंबाय थ' दिनैनि बे मोगामोगि आयदायाव आब'आ जोंनो सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोसे नोंथांनि फैबाय थानाय संसारा मोजांनिफ्राय मोजांसिन जाथों बेखौ आसा थिनानै दिनैनि बे मोगामोगि आयदाखौ बेखौनो फोजोबबाय गोजोन्थों